दासान्दि रासिया आरो इउक्रेननि दावहायाव गिथाव बाथाव गावज्लायनाय दावहानि समावनो सासे दाय गैयै रासिया आर्मिया मोनसे गोथौ हाखराव आन्दायनानै थालाङो। बेफोरबायदि समाव इउक्रेननि ड्र'नआ रासियानि सायाव बम बेरफ्रुहोनानै फोजोबस्रांनाय जायो। नाथाय बे रासिया आर्मिया बम बेरफ्रुहोसेयावबो सोमोनांथावै जेबो जायाखैसै। बिनि सायाव खनबा ड्र'न बम होसेयावबो बियो मुंबो जायाखैसै। नाथाय गोबाव सम जानाय लोंनाय गैयैनि जाहोनाव बिनि देहा सोलेरा लोरबां जालांबायमोन। बिब्दिनो बियो लोरबां देहाखौ लानानै गोथौ हाखरनिफ्राय लासै लासै उदां अख्रांथिङै ओंखारबोनो हमनायसै। नाथाय बे समावनो इउक्रेननि ड्र'ना बेखौ उन उन होसोबोनायसै। इउक्रेननि ड्र'नखौ नुनानै रुसि आर्मिया आखाइ खबजबनानै जिउ रैखानि थाखाय निमाहा बिनो हमनायसै। बेनि गेजेरजों फोरमान होयोदि दावहाया बेसेबां गिथावथाव आरो बेसेबां दुखु दाहाजों बुंफबनाय। बे समावनो ड्र'न सालायग्राया बिनि सायाव अनखांनाय फैयो आरो बमखौ मोनसे गोजान जायगायाव लांनानै बेरफ्रुहोनाय जायो। रुसिया आर्मिया बेखौ नुनानै गोरोन्थि लामाजों आवगायलांनो हमो। नाथाय ड्र'ना बिनि साखाथिजों बिरलांनानै थार लामाजों दिन्थिनानै लाबोयो। नाथाय बियो उखैनाय आरो गांनायजों एसेबां लोरबां जाबायमोनदि बियो थाबायनोनो गोब्राब जाबायमोन। बे समावनो बियो आखाइ खबजबनानै थरथिंसे दै लोंनो थाखाय बिसोरनियाव दै बिहरासै आरो ड्र'न सालायग्राया बिनि दुखु दाहाखौ बुजिनानै ड्र'ननि गेजेरजों गंसे दै बथलखौ बिनो हरासै। आरो रुसि आर्मिया दैखौ मोननानै बिखौ साबायखर बावहरासै। बथलजों लोगोसे गांसे लेखा बिलाइयाव बेनो बोसोन हरदोंमोन। बियो गावनि जिउखौ फिन मोनफिनगोननि मिजिंखौ लानानै दैखौ लोङासै। आरो बियो थोनजानाय बायदि हाखरनिफ्राय ओंखारफिननो हमासै। आरो बियो ड्र'नखौ नायै नायै सानबाय जे थैनायनि सिगां बेनो आंनि जोबथा जिउनि लोगो। ड्र'ननि उन उन थाङै थाङै बियो खनले खनले हाखराव जिरायथ'हैयो। मानोना बिनि गासै देहा सोलेरानो लोरबां जाबायमोन। बे समावनो बियो ड्र'न सालायग्रानियाव सिगारेट सोबनो एसे सम बियो, जाहाथे बियो एसे गोजोननाय मोनो। आरो बियो बिनिफ्राय लासैखांफिननानै थाबायनो हमासै। बे समावनो गावनिनो हानजानि दावहारु हानजाफ्रा आखाइ दिखांबाय साननानै बिनि फारसे गिलु बालु गुलि गावहरो। बिनि एसे उनावनो इउक्रेननि आर्मिफ्रा रुसि आर्मिफोरनि गारिखौ गावख्रुबहरो। बिनि उनाव जखम जानाय आर्मिया फिन थाबायफिननो हमासै। बियो माब्लाबाबो रैखा गैला साननानै ड्र'ननि उन उन थाबायलाङो आरो बियो बिब्दिनो आलावरि बिलावरि गोजान लामा हान्थिबाय। फिन बे समावनो रासिया आर्मिफ्रा बिनि सायाव गिलु बालु गुलि गावहरफिनबाय। दसे समनि उनाव इउक्रेननि आर्मिया बिनि खाथियाव सहैयो आरो बिखौ हमनानै लाबोयो। मा नोंथाङा सानोना बियो इउक्रेननि आर्मिनि आखायाव बियो रैखा मोनबाय होननानै? जानो हागौ बियो रैखा मोनबाय, नाथाय मा बिनि संसारा सिगांनि जेरै दंमोन बेबायदि जाफिनगोन ना? जानो हागौ बियो गिलु बालु दावहानि बेफोरबायदि सैनांनायखौ बावगारनो हानाय नंलिया।